बे समाव आं दंफैयोबा नै बेसर फुनाय जायगायाव जे गोबां जायगानिफ्रायनो बे बेसर फुफैदो जों बिथांमोननिफ्राय मिथिनो लागोन जे बिथांमोना बेसर फुनानै माबायदि गोजोननाय मोनदों। अबेनिफ्राय फैदो? आङो महनपुरनि 2 नम्बरनि। बोरै मोनदों बेसर फुनानै? आंथ' फुनोथ' दा आरो मोजांखौनो मोनदों। लोगोफोर ज'। सानसेयाव बेसे होयो? सानसेयाव 250 होदों। सानबेसे जाफैखो? आं बेलेगाव सानबा जाबाय आलु बुरनानै, ओमफ्राय दा बे बेसर फुनायाव फैदों। दा बेयाव सानसेल' जादां बेसराव। आं महनपुरनिया, आं हारसिं। हारसिं। ओमफ्राय मानिफोर अबेनि इसोरखौ मिथिला आरो आं। लोगोफोरखौ सिनायजोबा आं। सोरखौबा सिनायो सोरखौबा सिनाया, बेलेग गामिनि आरो। ओमफ्राय दा आङो फुनानै मोजांखौनो मोनदों। जों मावनानै संख्रि बानलु जानायनि थाखाय जोंनोथ' नांगौ नालाय, जों दा मोजांखौनो मोनदों आरो आङो। जोंथ' मावनानै जाग्राखा, बिदिनो न'आवबो खेथि मावो, होमबाबो जों सहाय होनो फैदों आरो। जोंबो सहाय, बिसोरबो सहाय, बिदिनो आरो मावनानै सलायनांगौ बयबो होननानै ज'नो। गोजोननाय थाबाय। आं ओरै मिथिबावनो नाजागोन। अबेनिफ्राय फैदो? आं मिथिबावनो नाजागोन जे अबेनिफ्राय फैदो? आं थाइगिरबारिनिफ्राय फैदो। सानबेसे जाखो? साननै जाबाय। बेसे होयो सानसेयाव हाजिराया? 250। साबेसे फैदो होनदों? सानै। साथाम आरो सासेया दानिसो फैदो, दिनैसो। माबायदि मोनदों? मोजाङानो मोनदो जोङो। बिदिनो फोबाय था, जोंबो हाजिरा मोनबाय थानायनि। जोंहाबो बिराद फैसानि आंखाल। आरो आलुबो बुरैबाय थायो जोङो। बे बेसरा जोबनाय लोगो लोगो आलु बुरैलायसिगोन। माजों फैयो न'निफ्राय? आथिंजों थाबायना फैयो। जोङो 4:30निफ्राय फैनानै ओमफ्राय इयाव 8टायाव ग्रोब मोनफैयो। गोजोननाय थाबाय। आं मिथिबावगोन दे बबे जायगानिफ्राय बे बेसर फुनाय जायगायाव दंफैयो? अबेनिफ्राय फैदो? उलुनिनि। साबेसे? जोङो 10 जन। 10 जन। माबायदि मोनदों हाजिरा मावना? मोजाङानो, हाजिरा मावनोलाय मोजाङानो। बिदिनो खेथि बाथि मावनानै बयबो खेथि बाथि मावथो, मोजाङै मोनथों, बयबो इनकाम जाथों, जोंनोबो बिदिनो हाजिरा मोनथों, थाखा फैसा खरस बाथि खालामनो होननानै बयनिबो मावनाय दांनायाव मोजां मोनदों आरो दा। हाजिरायालाय 250आनो आरो। बिदिनो साबायखर थालायसै। गोजोननाय थाबाय। नंगौ, थारैनो जों बयबो आबादखौ मावनांगौ। आबाद मावनायजों लोगोसे गोबां सुबुंखौनो हेफाजाब होनो हायो। थारैनो बे समाव आं मिथिबावगोन, माबेनिफ्राय फैदो? साबेसे? जोङो 10 जनसो। 10 जनसो ना? गोजोननाय थाबाय। अबेनिफ्राय फैदो? उलुनियानो गोजा। उलुनि गोजा ना? नैखिनिया उलुनि गोजा होननानै जों मिथिनो मोनदों। थारैनो बिथांमोना गोबां बेहाय फैनानै बा बेसर फोनाय जायगायाव फैनानै हाजिरा मावफैदों। गावनि बिखानि थैखौ बा खस्थ' खालामनानै बे खामानि मावनानै निस्सय गावसोरनि फिसा फिसौफोरखौ बेफोर खामानि मावनायजों लोगोसे फोरोंदों। आं मिथिबावगोन जे बिथिं आं लंखानिफ्राय फैदों। जों बुरजाथार फैदो, 10 जनसो जागोन खोमा। बेसे होयो सानसेयाव? 250। सानबा जाबाय दिनैजों। गोजोननाय थाबाय। बेसर फुनाय हाजिरा जाफैदो, ओमफ्राय आरो फिसाफोरनोबो फरायनायाव नांगौ जानायखाय जोङो बिदिनो थाइसे थाइनै मोनगोन होननानै फैदो आरो हाजिरा। आरो बेसरखौबो इनि माथो मैदेरा गाग्लिलांजोब्बाय बाबुआ। बिराद खस्थ' जादों आरो फुनो। होमबाबो जों फुदो आरो बिदिनो खस्थ' मस्थ'यैनो, माने थाइसे थाइनै नांगौ नालाय फिसाफोरनो, बेखायनो माने जों बिदि फैदो आरो। जोङो हरिसिङाफोरनि। हरिसिङाफोरनि। गोजान जायो जोंना। खस्थ' फैदो आरो जोङो। थाबायनाबो फैदो, साइकेलजोंबो फैदो सोरबा सोरबा बिदि आरो। सानसेयाव जोङो 300मोन आरो, होमबाबो जों 250 फुफैबाय आरो। दा माबा नालाय बिदि आरो आन सिजोन जाबाय नालाय। दैज्लांबा जोंना 300 आरो फुनाया, माबा गायनायफोरा। हानाय गायनाय 300। ओमफ्राय दा जोङो नांथारगौ जाबाय नालाय 250 फुफैबाय। जोङो सोरबा सोरबा 7 दिन जाबाय, सोरबा सोरबा ओमफ्राय सानबा। ओमफ्राय
सोरबा आरो साननै सानसे इदि जाफैदो दिनै हागोन नामाथाय ओं हागोन बायदि मोनदो आरो ओं जोबगोन बायदि मोनदो दिनै दे ओं दे खुलुमबाय। जों बिथांमोननिफ्राय जे मिथिना मोनबायदि जे बिथांमोना गोबां खस्थ'नि गेजेरजों खामानि मावनानै 95 जन हाजिरा मावग्रा सुबुंफोरखौ लानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दं होननानै बिथांमोना फोरमायथिदों। बिथांमोननिफ्राय जों आरो मिथिनो मोनबावदो दि खस्थ' खालामनानै मावबा मुलाम्फाखौ मोनखायो होननानै जों बिथांमोननिफ्राय मिथिनो मोनबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि अनसायगिरिफोरनिसिम जेब्लायबो बड'लेण्ड बुब्लिया सैथो आरो उदां खौरां फोसावनो थाखाय रायजो राजानि गेजेराव अरायबो दं। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।